हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर'नि सायाव डिसकास खालामगोन। दिनै इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा अलमोस्ट 3 इयार्स रानिं जाबाय। रायजो राजानो उन्नयननि जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। बे सियर खोथा, बे खाथांखा। आरो उइथिन 17 इयार्सआव प्रमद बर' एबा इउपिपिएलआ जेबो जौगानाय मावाखै। रायजो राजानो जेबो उन्नयननि लामा दालां बानायाखै, जाजोबदों होननानै बुंदों। बे क्लियार, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। बबे डेभेलप जादों जायाखै बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिगौ। नोंसो ससियेल मिडियाआव बुंबा बेयो जाया। दिनैनि दिनाव हाग्रामाया जुदि 17 बोसोराव जाजोबमारदोंमोनब्ला दिनै गंसेबो स्कुल कलेज लामा दालां बेबायदि क'क्राझाराव जोंब्लाव माब्लाव बेबायदि गारि घरा लामा जिसिबां दामि दामि गारि बायदों बबेनिफ्राय फैखो बेफोर थाखाया बिटिसि सुक्ति जाजेननायनि उननिफ्रायसो। बिटिसिआ जेब्ला सुक्ति जादों, सुक्ति खालामखांनायनि उनावसो बे 17 बोसोराव हिउज डेभेलप जादों। रावनावबो क्षमता गैयामोन, खोमोन दोंसेनिबो माने दाम गैयामोन बर'फ्रा बै समाव। दिनै बिटिसि सुक्ति जानानै दिनै बर'फ्रा बेसेबां वेल डेभेलप जादों, बेसेबां जौगासारदों। आरो दम दङब्ला प्रमद बर' मा खामानि मावखो बिनि एक्सपेन्डिचारखौ होदो, थन्न होदो। बबे खामानिखौ खय करलनि मावदों, बबाव फांसन खुंदों, बबाव माबा फेस्टिभेल खुंदों, नलेज फेस्टिभेलनो माबा माबि खुंदों, बेफोरनि अडिटखौ दम दङब्ला थन्न बेसेबां बबाव मा खरस जादों, माबायदि खामानियाव बाहायदों, बबाव मेला खुंदों, बेफोर दिल्लीयाव प्रग्राम खालामहैदों, बेफोरनि हिसाबखौ दम दङब्ला हो। बे सिदा खोथा। जायनि थाखाय नोंथाङा बर' रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनोसो फैदों। सोरबा हाग्रामाखौ बखिनो, सोरबा बिपिएफ पार्टिखौ बखिनो नोंहा टाइम गैया। दिस इज द राइट टाइम अफ माने खामानि मावनायनि बे मोनसे राइट टाइम। नोंथाङा जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, एज पार द कमिटमेन्ट नोंथाङा मावनांगौसो। सोरबा हाग्रामाखौ ब्लेम होबा जाया, बिपिएफखौ ब्लेम होबा जाया। जायनि थाखाय दिनै बिपिएफआ जाजोबदों। रायजो राजानि मोननांगौ जि बुस्थु हेन थेन बेफोरबायदि बिथांमोना बुंदों। दिनै नोंथांमोना रायजोखौ फोसाबनो सो ओंखारबोदों। सोरबा हाग्रामाखौ दुसिनानै बखिनानै क्रिटिसाइज खालामनानै जेबो लाब गैया। नोंथांमोना जायनि थाखाय मोजां खामानिसो मावनो फैदों, नंगौना नङा रायजोफोर? कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। मोजां खामानि मावनो फैदों जेखौन मावदों ना मावनो हाला? गोराथार नामा? बिटिसिआव मा उन्नयन खामानि मावखो? माबायदि जेसेबां माने जौगानांगौमोन बेथ' जाखायासै। आरो बे थाखाजों माबायदि गोदान निउ इनफ्रास्ट्राक्चार खामानि मावखो बिनि फिननायखौ होदो दम दङब्ला। दुगामारा प्रमद बर', नोंनि दुगामाराखौ नायनो सार्कुलेट खालाम ससियेल मिडियाआव। उमुक खामानियाव इसिबां खरल थांदों, उमुक खामानियाव बिदि खामानि मावदों। दम दङब्ला बिनि एक्सपेन्डिचारखौ अडिट खालामनानै ससियेल मिडियाआव PDF फाइल हर जोंनो, जों नायनो। जादोंना जायाखै नोङो? बेसेबां थाखा जादों, बेसेबां मा जादों, बबेनिफ्राय गारि बायदों, बबेजों हा बायदों, बबेजों बिल्डिं लुदों, बबेजों गंथाम गंब्रै गारि बायदों, बिनि अडिटखौ हो नायनो नोंनि बाहादुरिखौ। बबेनिफ्राय थाखा मोनखो? बिटिसिनि सिफ जानाय लोगो लोगो खौथि मालिक जाबायबो। बबेनिफ्राय बायखो बे माबाखौ, गारिफोरखौ? प्रमद बर' बबेनिफ्राय बायखो? ना नोंनाव दंखायोमोन सिगांनो? बबाव इसिबां थाखा मोननानै गारि बायखो? बिनि फिननायखौसो नांगौ। मोनसे टाइमाव बुंदोंमोन नोङो आहा गारि गिदिर गाखोनायनि सिमां गैया, माबा सिफ जानायनि सिमां गैया। दिनै पावार मोनखांनानै रायजो राजाफोरखौ थगायनो जायगा मोनाखै। बोरो नोंनि साख्रिनि एडभान्टेजआ मा जाखो? मोनसेबो गैया। ओंखायनो रायजो राजाफोर कनसियास जानाया मोजां। ओरैबायदि आसुरित बे प्रमद बर'आ दुनियानि 3rd क्लास
बर' जाथिखौ थगायनानै जाग्रा जोलैनि हांगार होननानै बुङोब्ला प्रमद बर' बे BTR लाबोनानै जेबो गुन्दै खालामनो हायाखै बिसोर बे सिदा खोथा BTC नि थाखाखौसो बाहायगासिनो दं बिसोर बे BTR सुक्ति खालामनानै लाबोनानै बेसेबां थाखा मोननांगौमोन बेखौ आथोनाबो गरसेबो दासिमबो लाबोनो हायाखै बिसोरो BTC आव इयारलि जेसेबां थाखा सफैयो बेजोंसो खामानि फिसा फिसौ मावदों बे सिदा खोथा आसा खालामदोंमोन खोमा सुक्ति खालामनानै